जतनो खुलुमका बेलायना हामबाय बेबाकनो थांनाय दुर्गा पूजा तै काली पूजा नरक सावै हामबाय खागा हामया पारो तै फाइ तंनाय बिसि 2022 आबते मास कनैनि यागुलो न सपायनाय आबन बगैबा एडवांस नरकना हमजाकमा हामबाय फारसगा तिनि जों आईपीएफ टी पार्टी नि अंगै नांकुकमा कायसा प्रेस मीट खालायनानै नांखा तामनि बागै हम्बा जों थांनाय 2009 नि सिमिनो पार्टी आईपीएफ टी नि अंगै दिल्लीओ जों अवस्थान गण अवस्थान खालायो सिटिन डेमोन्स्ट्रेशन आवाहाय प्रोग्राम रख जों खालायो तै डेपुटेशन रुओ फियाबा 2019 तै 2020 कोरोना भाइरास बेलाय बांमानि बागै जों थांमानलिया फेताक्लाय 2021 जों हायनोहाय दिल्लीओ जों गोबांखौ खालाय जों अभियान खालायनाय आबो अनेक मास सकांना जों चिनि आईपीएफ टी पार्टी नि हयतो डिसिशन ना हाजाक आ डिसिशन ना जों तिनि साख्लायना थांगै दंगो चिनि आईपीएफ टी पार्टी नि अंगै 150 থেকে 200 जना जों हाय दंनाय 14 तारिख नवेम्बर 2021 जों दिल्लीओ थांलायनाय चिनि डिमांड टिपारलेन नरक सावै जों अ टिपारलेन नरक सावै दिल्लीओ थांगै दिल्लीनि जे प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार डोनार मिनिस्टार तै चिनि तिप्रासा अर्थात बुकुं बारानि बागै नायकल थांनाय मिनिस्टार ब्रकना जों पयमुं ब्लाय रनाय मेमोरेंडम रनाय आबंखा जों हाय दंनाय 14 तारिख जॉइंटली आईपीएफटी तिप्रा मथा हायकेबा आलादा टिपारलेन हामजागै दंनाय कोनो संगठन बा कोनो राजनैतिक बदल बरक बाय मिले जॉइंटली मुभमेंट थांनायनि बागै साख्लाय मकायसा प्रेस मीट चिनि आईपीएफ टी पार्टी रक जों सकांगनो डिसिशन नाका जों टिपारलेन नांगो अ हाथाय दफानो थांनायनि बागै आबोनि बागै टिपारलेन हामजागै दंनाय कोनो पार्टी कोनो एनजीओस बा इंडिविजुअल्स बरक बाय थांचा खलायाखै जों दिल्लीओ ताखलाय मेमोरेंडम बरनाय तै जॉइंट मुभमेंट बखलायनाय आबहाय नै डिसिशन ना हमानो रखसावैनो जों थानायो मीटिंग बखलायलायखा आबहाय तिप्रा मथाबो प्रेजेंट नंखा तिप्रा हाबो प्रेजेंट नंखा एनजीओस रक प्रेजेंट नंखा तै इंडिविजुअल्स रक प्रेजेंट नंखा गोबां मानो बरक प्रेजेंट अंगै कक्चाब लेखा जों अ हाथाय दफानि बागै जों जॉइंटली मुभमेंट टिपारलेन नि बागै खायना नांगौ जों जेहेतु आईपीएफटी आर्टिकल 2 एवं 3 द्वारा नरकसावै आलादा राज्य सानै दङ तिप्रा मथारकबो आर्टिकल 3 नरकसावै आलादा राज्य सानो आबहाय नै बरक सिमुं साइमान मुं बिसिंतै जों सिका आबोनि बागै बरकबो दिल्लीओ थांगै मुभमेंट खायनानि बागै वानसुका बरकबो शिड्यूल सुनामका 14 तारिख आबोनि बागै जों थानचा खलायनो ताकलाय एकै ट्रेननो जों आईपीएफटी तिप्रा मथा हायके जे लाइक माइंडेड बा आलादा राज्य न हामजागै दंनाय टिपारलेन न हामजागै दंनाय बरक मिलुय आखै जों बाय बाक्सा मुभमेंट खायनानि बागै जों वानसुक मुंनो वानसुक सर मूवमेंट खाने तो दांदने खाने के मेमोरेंडम का भाग्य दिने जाने मेमोरेंडम जों एकबाबे नरनाय कैसा मेमोरेंडम नंनाय आ मेमोरेंडम न चिने आलादा राज्यनि बागै चिने बेबाक नांकुमा सैमारक दंनाय सैमा प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार डोनार मिनिस्टार ते चिने बुकुं बारानो नायखलै थांनाय ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बरकनि थानि अ मेमोरेंडम न याफोर जागोन आईपीएफ दिनके खरा बसु खाना जों 150 থেকে 200 जना जों अ मुभमेंट थानानि बागै रेडी उनायजा सर जन्म में सिमिले खायना बसकांनि विधानसभा रगनो तिब्रा मथबे थानसाके सबा खायनानि जतो तिब्रा सतो नाय थानसाके सबा खायदों आबरन तुइन तांसना जों आईपीएफटी 2009 नि सिमे आलादा राज्य सानै तिब्रा साना थानसा खायनानि पक्षेव दङ एवं थानसा खायनानि बागैनो संग्राम खालाय फायका एवं खायलाय दङ एवं बसकांबो खाय थांनाय किन्तु इलेक्शन नि व्यापारो गाय आबो हयतो जों साबो बाय आलाय तेंनो उंया आबो ताकसुक जरा फाच सातक गया बा साइमान्या आबो जरा दंख नटनो साजाकनाय जों आईपीएफटी नि अक्रा रक सालायमानि यागुलो बा कोनो पार्टी बाय सालायमानि यागुलो साबो बाय जों आलाय तेंनो उंया जबो सानो आबो उलो साजाकनाय काहे सुमु एनसी बा नगर पंचायत कुमा जागान संगारि नि दं आईपीएफटी काहे जागा कोनो कन्टेस्ट खाया बा प्रार्थी जबान जागिया आबो नै कारण तामु मुहनि मानसु चिने असल नहार मुंग सान मुंग है के आईपीएफटी पार्टी संचामानि मेन कारण न चिने तिप्रासार
je jaga tongkugo ADC area ADC area no जों सेफ खालायनानै आलादा रायजो सनामै जों टिप्रालेण्ड सनामनानै जेहेतु ADC area no बा तिप्रासा बेस area no ते चिनि संग्राम आबन बागै जनरल एरिया रागो जों तेमन बिसि IPF ते पार्टी ने मुभमेन्ट हायकेबा आरो संगठन जों खालायलिया आबनि बागै जों म्युनिसिपालिटी हायकेबा त्रिस्तर पंचायत दगो जों गोबां मा जागानो अबाहाय कन्टेस्ट खालाया ताख्लायबो जों खालायलिया मेन कारण हंगाखाय चिनि नाहारमं टिप्रालेण्ड ADC एरिया no आबन बागै ADC एरिया न तै कामानि पार्टी बा जों आबनो सिमिना गुरुत्व रनाय ते आलादा रखना जों गुरुत्व रिया और जे मूवमेंट 14 नवंबर ना ना जमन दिले बिया ओम की टाउट तो गरन बगे जना पुसखां खालबो मूवमेंट चलि थाना जों जॉइंट मूवमेंट कमिटी खाना थाङै तंगो ताबुक चिनि IPF तिनि मूवमेंट कमिटी खाजाक तिब्रामो थानिबो खाजाक खाना बा कुबनि पार्टी रंबो खाजाक खाना तो ओ दुइटा मूवमेंट कमिटी न जों कम्बाइन खालाय नेक्स्ट जॉइंट मूवमेंट कमिटी ते बखतरथि खायनाय एवं अनटिल और अनलेस चिनि डिमांड आलादा राज्य हायके टिप्रालेण्ड न मान्यासाक जों जत टिप्रासरंग थानसा खायनानि बागै बा थानसा अंगै मूवमेंट खायनानि बागै जों रेडी तंगो एवं अब मूवमेंट नि पर न पाइथांगान हायया अबना जों तेबो एक्सटेंशन खायनाय चिनि ग्रेटर दफानि इंटरेस्ट